हेलौ लोगोफोर, नोंथांमोना नायदों गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेल। नोंथांमोना गामियारि सोलोंसालिखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे माखासे मोजां भिडिअसफोरखौ लोगोफोरजों शेयार खालाम। फैदिनै जोङो सोलोंगोन आर'नाइखौ माब्रै फ्रेम बानायगोन आरो लोगोसे आर'नाइनि माखासे नाङै बाहागोफोरखौ जों बोरै दानख'गोन, नैबेखौ जों सोलोंगोन। बेखौ जोङो मावगोन एडब फट'शप 7.0 भार्जननि जि एडिटर, ग्राफिक्स डिजाइन खालामग्रा जि एप्लिकेसन, बेवहाय जों इउज खालामगोन। नोंथांमोना माखासे कमेन्ट्स खालामदों बेवहाय, दा बेनि थाखाय आङो जोबोद साबायखर होदों। जिहेथु जोङो नोंथांमोननि मोजां कमेन्ट्स बा मोजां बोसोननि गेजेरजों जोङो बेखौ गामियारि सोलोंसालिखौ जौगाहोनो हायो। आं बेखौ आसा फारिनानै जों दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। जोङो गिबियावनो एडब फट'शप 7.0 खौ अपेन खालामगोन। डाबल क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयो अपेन जागोन। दा जोङो प्रसेसखौ आं स्टेप बाय स्टेप फोरमायलांगोन। दा बेवहाय जोङो ब्लेंक फैबाय। ब्लेंक फैनायाव जोङो गिबियावनो अपेन खालामगोन। जोङो आर'नाइ नोंनाव दङबा आर'नाइखौ जोङो अपेन खालामना लाग्रोगोन। आंनाव अलरेडि आर'नाइ दङ, नैबेयो आं स्केन खालामदों। बेखौ स्केन खालामनानै आङो बेखौ इमेज फर्माव दोनदों। दा बेखौ आङो अपेन खालामनि। अपेन खालामनाय लोगो लोगो आंनाव आर'नाइया नैबिदि फैगोन। बेखौ जोङो हायोबा जोङो स्केनिं खालामनाया मोजां आर'नाइखौ प्रिन्टारनि गेजेरजों, मानोना बियो अरिजिनेल मोनसे माबा फैगोन, फट'आ क्लियारिटिया बिराद मोजां फैगोन। जुदि नोंथाङा साफायनानै बानायो अब्ला नोंथांनि साफायनाय जिथुनाखि आर'नाइनि कालार आरो लोगोसे बेनि जि रियेलिटि, नैबेखौ जोङो मोननाय नङा। बेनिखायनो जोङो बेखौ ओरै खालामनांगोन। बेनि उनाव जोङो मोनसे निउ फाइल लागोन। निउ फाइल आरो बेजों लोगोसे बे आर'नाइखौ दानख'नो थाखाय ट्रान्सपारेन्ट, नैबेखौ नायनांगोन जोङो। बेखौ ट्रान्सपारेन्ट, नैबेखौबो जोङो एसे नायना लानायानो मोजां। जिहेतु प्रिसेट साइजेस A4 साइजआव जों होना दोननो हायो। नोंनि गोसो जि बानायना लानो हायो। A3, बेवहाय जेबो इम्पर्टेन्ट जों इउज खालामनाय नङा। बेयाव जों जास्ट दानख'नो थाखायल' इउज खालामगोन बेखौ। बेनिखायनो A3 आं होबाय। बेनि उनाव नैबेखौ वाइट बेकग्राउन्ड हो, बेनिफ्राय बेकग्राउन्ड कालारबो होना ट्रान्सपारेन्टआव दोननांगोन। बेनिफ्राय जोङो लाबाय। बेनि उनाव जों गिबियावनो नैबेखौ बे जिथुनाखि बे एर'कि सेलेक्सन टुल्स, बेखौ जोङो बेजों सेलेक्ट खालामनानै क्लिक खालामनानै ड्रेग खालामनानै जों बेखौ बे नेक्स्टआव लांनांगोन आरो नेक्स्टआव लांनाय लोगो लोगो बिदि थांबाय। दा जोङो बेखौ एडजास्ट खालामनो थाखाय जोङो बेखौ नैबेयाव मेक्सिमाइज खालामबाय, गिदिरसिन खालामबाय। बेनि उनाव जोङो नैबेखौ आरो एसे गिदिर खालामनोबा, फुल स्क्रिन खालामनोबा जोङो कन्ट्रलजों लोगोसे बैयाव प्लास आरो इकुवेलसिन दङ, बेखौ जोङो थुनांगोन। होमबानो बियो माने माबा जाबोगोन आरो गिदिर जाबोगोन। दा बेखौ जोङो मोनफ्रोमबो जायगायाव नुवाखै। दा नुनो हानाय जों केपासिटि बानायना लानांगोन। कन्ट्रल प्लास माइनास जों थुयोबा बियो फिसा जालांलायगोन आरो नैबेबायदि आरो। ओमफ्राय दा जोङो नैबेखौ हमना ला सेलेक्ट खालामनांगौ, लेयार 2 खौ। दा जों बेखौ गिदिर फिसा खालामनोबा जों बेयाव ओरैनो खालामनो हानाय नङा, नै थांफाबाय थागोन। दा बेनिखायनो जों बेखौ सेलेक्ट खालामनो थाखाय कन्ट्रलजों लोगोसे T थुबानो जोङो बेखौ गिदिर फिसा खालामनो हानाय केपासिटिया फैगोन आरो नै बेबायदि। जेब्लासिम नैबेबायदि नैबेवहाय साइडआव बेबायदि माबा ओंखारा, नैबे एडजास्टेबल माबाया ओंखारा, अब्लासिम जोङो बेखौ एडजास्ट खालामनो हानाय नङा। बेनिफ्राय बेखौ जोङो फोजोबनोबा नैबेबायदि जायखिजाया मोनसे माबायाव थुबानो बे ओंखारगोन आरो। दाना जोङो खालामगोन बेखौ नैबेखौ दानख'गोन, बेखिनिखौ दानख'गोन। नैबेखिनिखौ नाङा जोंनो। बे गोमो, बेफोर गोमोखौ नाङा। अब्ला जों मोनसे माबा दङ, जिथुनाखि नैबेबायदि कालार वाइज जों दानख'नो गोसोबा जों बेखौ मोनसे टुल्स बाहायनानै जोङो बेखौ दानख'नो हागोन। बिदिन्थि हिसाबै बेवहाय दङ
नैबे माबानि सेराव नैबे आरो ओरैथ' मुं खोन्थायोमोन आंबो बेखौ मुंखौ बारा गोसोआव गैया मा मुं होनोमोन बेखौ नै मेजिक वान टुल बेवहाय लिरनाय दं मेजिक वान टुल W थुनाय लोगो लोगो बियो सेलेक्ट जागोन अलरेडि बेयो सेलेक्ट जागोन दा जों बेखौ बाहायनानै जोङो बेखौ एसे गिदिर खालामनानै लाबावनोसै जों खनसेनो बेखौ दानगोन आरो बिदिन्थि हिसाबै नैबावहाय ओरै थुनाय लोगो लोगो नैबिदि फैबाय बिदि नैबिदि फैदों खिन्थु जोंहा बेवहाय एसे माबा थायो मा होनना बुङो बेखौ माखासे थालाङो दा अब्लाबो जोङो नैबेखौ डिलिट खालामग्रोनि बेनि उनाव जोङो डाइरेक्टलि डिलिट खालामनो हानाय केपासिटिया फैनो हागौ आरो जुदि जों बेयाव एसे गोनो गोथो जादोंबा नैबेजोंबो जोङो दाननो हायो बेजों आरो नैबे जाहैबाय नैबेयो पलिगनाल लेसो टुल L थुबा जोङो बेखौ मोनगोन पलिगनाल लेसो टुला बेखौ नैबे पलिगनाल लेसो टुल ओमफ्राय मेजिकबो दङ बेफोरो एसे बाहायनो गोब्राब जायो बेनिखायनो जों बेखौ लानानै नैबेयाव जिनिफ्राय जों दानगोन क्लिक खालामदो बियो एकदम सिदा जागोन खिन्थु बियो जोङो एसे खेंख्रा खेंख्रि खालामनोबाबो जों बेखौ एडजास्ट खालामथारनांगोन अब्लासो बेखौ हागोन बेनिखायनो जों बिदि खालामनानै ट्राइ खालामनि मोननैसो जायगायाव माबासिम नैबे बाहागोखौ जोङो बिदि खालामनानै बेजों खालामनो हायो नैबेदि खालामनानै हमना ला नैबेखौ बैजों ग्रोब फोनांनांगोन नैबिदि जानाय लोगो लोगो जोङो बेखौ नैबे डिलेट बटनखौ थुनानै होनाय लोगो लोगो साफा जागोन आरो बियो नैबे जाबाय जोंनि मोनसे दानख'खांबाय जों बेखौ दानख'नानै नेक्स्ट बिदिनो दानख'लांबाय थानो हागोन जोङो नैबेखौ होबाय आं बेजों बांसिन मावोमोन खिन्थु दिनै एसे नैबे माबाया एसे बेले बेजे जादों बेले बेजे माने डाइरेक्टलि जोङो स्केनिं खालामनायनि जाउनाव नैबियो बिदि जादों आरो नङाबा जों बेखौ डाइरेक्ट मा जायो बेनि कालारखौ नायनानैनो खनसेनो माबा जायो आरो दा जोङो बेखौ डिलिट खालामलांजोबनो हायो एसे प्रब्लेम होयो मालाबा खिन्थु जोङो जेब्ला साफायो पिक्साराव बियो बिराद मोजां जायो खिन्थु बेयाव स्केनिं जानाय लोगो लोगो बेयाव डट माने पिक्सेल बायदि जों माने खुन्दुंनि बे बाहागोफोरखौ एक्सट्रायै जों नुनो मोननाय जादों नालाय बेयाव एक्सट्रायै हमदों आरो दा बेनि थाखायनो बेवहाय एसे उसुबिदा जादों बेखिनि बेनिफ्राय आरो जों बिदिनो खालामनानै उनाव माबा खालामनो हागोन आरो मोजाङै दाननो हागोन बे फार्स्टआव नैबियो आं नैबेखौनो इउज खालामबाय थायोमोन आरो जिहेथु जोङो एसे सोलाय सोल' अब्लाबो बेखौ खालामखांनायनि उनाव जों बेखौ इउज खालामनो हागोन नैबेखौ पलिगनाल लेसो टुलखौ एसेबां गोराबो नङा बियो नोंनि आखाइनि जि माउस क्लिक खालामनो हानाय माबा नैबेखौ नायनानैसो जागोन आरो नोंथाङा जेसेबां गोरलै खामानि मावनो नाजादों एसेबां नोंनि आखाइनि एक्युरेसि आखाइया माने बिराद मोजाङै नोङो सामलायनो हानांगोन आरो आखाइखौ नोङो माबानो हानांगोन मिलायहोनो हानांगोन नङाब्ला एसे हाबसननाय लोगो लोगो नोंथांनि जि आर'नाइनि नुथाय बेखौ एसे गाज्रि नुनो हागौ डिलिट खालामदोलाय नै बिदि थांबाय दा आरो जोङो माखासेखौ डिलिट खालामबावनि बिदिनो जों फार्स्टआव दा खालामना लागोनो हायो बिनि उनाव नेक्स्टआव आरो जोबोद गेदेर खालामनानै जों बेखौ एडजास्ट आरो खालामबावनो हागोन बेवहाय जोङो सिम्पोलैनो जेसेबां हायो बेखौ खालामना लाग्रोनो हागोन आरो बेखिनि आरो बारा गैला ससेल'सै बियो
जाथारसिगोन गैला ससेल'सै बेखौ बेखिनियाव फोजोबदोनि जोङो बेखौ डिलेट थांबाय दायो जोङो बानायनो गोनां हिसाबै जों बानायखाबाय बेजों लोगोसे जोङो बेखौ कन्ट्रल टि खालामनानै नैबेखौ सेलेक्ट खालामनायनि उनाव कन्ट्रल टि सरि बेयो मोनसे जोंहा माबा जानानै दङ बैयाव नैबे पलिगनल लेसे टुलनि माबाया नैबेयो बेनि थाखाय जायाखैमोन बेनिखायनो दा नेक्स्ट जोङो खालामनि कन्ट्रल टि ओमफ्राय जोङो बेखौ एडजास्ट खालामसै बेसेबां गोजौयै दोनगोन जों बेखौ आरो हमना ला इयाव जेबो खालामाबो जागोन एप्लाइ खालामबाय हमना ला जोङो बेसेबां माबानि एबार निउ जों हमना ला बेसेबां बेनार साइजखौ बेनारखौ बेसेबां बानायगोन नैबाव दङ कास्टम होयोबा नों जुदि कास्टम खालामोबा कास्टमाव होबानो जाबाय आरो कास्टमाव होबाय ओमफ्राय कास्टमाव होनाय लोगो लोगो नैबेवहाय जोङो इन्चआव खालामनो हायो इन्चआव खालामनाय लोगो लोगो हमना ला बेसेबां इन्च जोङो 10 फुट गुवार खालामगोन हमना ला 10 फुट बा 3x12 बेसेबां जागोन 2 3 6 6 बेनिफ्राय 36 आरो हाइटखौ बेसेबां खालामगोन 2 फुट आरो 2 × 2 4 and 2 24 इन्च जानांगोन दा बिदि जानाय लोगो लोगो ओमफ्राय बेखौ जों वाइट बेकग्राउन्डआव लागोन नङाबा जों बेखौबो खालामनो हायो नैबिदि माने नैबेयो जाहैबाय वाइट बेकग्राउन्ड फैगोन बेकग्राउन्डआ जों बेयाव आरो माखासे ग्रेडियेन्ट खालामनानै जों इउजखौ खालामनो हायो बेनि उनाव नों बेकग्राउन्डखौ नों जोंनो हमना ला येल' होयोबा येल' फैजोबगोन बेबायदि जों बाय डिफल्ट लानो हायो वाइटखौनो लाबाय आङो ओमफ्राय क्लिक खालामबाय अके दानिया फैबाय थिगानो ओमफ्राय नैबेखौ नैबेहाय क्लिक खालामनानै बेखौ हमनानै ड्रेग खालामनानै बेयाव दोनहैदो बियो जाहैबाय नोंथाङा बेखौ मोजाङै मिलायनानै लाग्रोनांगोन गिबियाव माबायदि नुहोनो बेखौ नायनानै बेबायदि खालामनानै नोंथाङा बेखौ एसे बांद्राय गिदिरबा एसे उसुबिदा जायो बेनिखायनो बेखौ जोङो ग्रोब मिलायना लागो जाहाथे माने माबा जाया उसुबिदा जाया नुनायाव गाज्रि नङा बेनि थाखाय बेखौ होनाय जोङो दाना बेखौ बेनिफ्राय जोङो बेथ' दा ओरै जानानै दङ बेखौ जोङो ओरैसो होगोन ओरै होयोबा ओरै होनो हाबाय बेनिफ्राय बेखौ जोङो कपि खालामनाया जाहैबाय अल्टार थुनानै अल्टार थुनाय लोगो लोगो खिन्थु सेलेक्टआ जोंना बेयाव सेलेक्ट जाना थांगोन लेयार 1खौ सेलेक्ट खालामनानै राइट क्लिक खालाम लेयार 1खौ सेलेक्ट खालाम ओमफ्राय अल्टार टु बेनिफ्राय ओरै थुनानै बोनाय लोगो लोगो मोनसे गोदान ओंखारबोगोन होबावबाय बेजों लोगोसे आरो बेखौनो एखे अल्टारखौ हगारनाङा बिदिनो खालामबाय था ग्रोब मिलायै बेखौ लांबाय था बेबायदि खालामनो हायो नङाब्ला जों बेखौ एडभान्सलि जोङो मेनटेन खालामनो हायो बेखौ फार्स्टआवनो बे जोंनि गोसोनि खोथा जों गिबियावनो बानायना लानो ना मानो दा बेबायदि जाबाय दा बेखौ जोङो आरो खालामनानै दाना जोंनि बेबायदि उल्था दाना बेखौ जों बोरै माने ओरैजाय खालामनो माने ओरै फारसे सिं फारसे लाबोनो बे माने सुबायदिखौ कन्ट्रल टि थुफिनदो थुनानै जोङो नैबे हाइटनि खाथियाव ओइट्सनि खाथियाव नैबेवहाय दङ मोनसे नैबेबायदि बेखौ जोङो 90 होयोबा 90 बा जानाय नङा 180 जानांगोन 180 होनाय लोगो लोगो अलरेडि सिदा फैगोन नङाबा नोङो बेखौ आखाइजों ओरै बेबायदि लानानै ओरै खालामनो नागिरोबा जोंहा गलाय गुजाय जानो हागौ माने ग्रोब सिदाबो जानो हागौ ओंखायनो जों बेखौ टाइपिं खालामनानै बानायनाया मोजां बेखौबो जों ओरै बानायनोसैलाय होबावबाय नैबेखौबो होबाय होबावबाय बेनि उनाव दाना जोंना फैदो नै ओरै गाहाय फारसेलाय दाना गाहाय फारसे आं एसे स्किप खालामसै बेखौबो जोङो ओरै खालामनो हायो कन्ट्रल टि स्किप खालामथ'आ आङो नैबावहाय बेयाव -90 होयोबा जोङो
-90 आव ग्रोब जायो -90 होनानै एप्लाइ खालामबाय बेनिफ्राय बेखौ गाहायाव ग्रोब लांबाय जों बेखौ जोङो माखासे ओरै दानस'नोबो हायो दानस'नानैबो बानायनो हायो खालामलायबाय बेखौबो नैबिदि आरो नोंथाङा जुदि बेखौ अराय सम बाहायबाय थानो गोसोबा नोंथाङा बेखौ बै माबायाव खालामनांगोन जिथुनाखि दहाय आङो ट्रान्सपारेन्ट लादोंमोन नैबे ट्रान्सपारेन्टआव आरो ट्रान्सपारेन्टआव लायोबा नोङो सब समय बाहायबाय थानो हागोन बेनि थाखायनो ट्रान्सपारेन्टखौ जों लानोबो हायो आरो ट्रान्सपारेन्टआवबो बानायनो हायो बेबायदि फ्रेम बानायनानै जाबाय दायो कमप्लिट नैबेयो मोनसे फ्रेम जाबाय दा बेवहाय जोङो बेयो माब्लाबा माबा जानो हागौ बेनिखायनो जों लक खालामना लाजोबनो हायो नैबेखौ लक खालामनो थाखाय नैबेखौ थुबानो जाबाय जोङो जिहेथु नैबेखौ ओरैबा ओरै खारैनि थाखाय आरो जाहाथे मुभ जायिनि बियो मुभ जानाय नङा बेखौ जों गासैखौबो बिदि लक खालामजोबनांगोन आरो अब्लाना जों बेनि गेजेरावनो हमना ला नैबे बेखौ नायनि बबे मोनसेया दा बेवहाय मोनफ्रोमबो माबाखौ जोङो लक नैबेखौ लक खालामनो हायो बेखौबो लक खालामफायोबा जोङो बे माने एबारनिफ्राय नेक्स्टआव उल्थां फाल्थां जानाय नंला आरो बेनिखायनो जों बेखौ लकखौ इम्परटेन्ट लकखौ मारिनाया जोंनि गोनांथि बेनिखायनो लक खालामनाया मोजां बहुद दंबावो जोंहा लक खालामनो गोनां जों बहुद फिसा माने नै जों बेयावसो कन्ट्रल खालामजोबनो हायो बेखौ जोङो बबेखौ सेलेक्ट खालामदों बबेखौ आरो सेलेक्ट खालामाखै बावसो जागोन बियो नोंथाङा सेलेक्ट खालामनाया जुदि गोरोन्थि जादोंबा बबेखौबा नोङो चेन्ज खालामनो लुबैदोंबा बा गिदिर फिसा खालामनो लुबैदोंबा नोंथाङा जायाबो जानो हागौ बेनिखायनो नैबेयावसो जोङो मेनटेन खालामगोन आरो बेनिफ्राय बेवहाय जोङो नैबेखौ दा गेजेराव थुनाय लोगो लोगो आं माखौ थुदों सेलेक्ट जादों आंना बेकग्राउन्ड नैबेयो एकदम वाइट कालारा दा बेखौ जों माखासे नैबेयावहाय ग्रेडियेन्टफोर होनो हायो ग्रेडियेन्टआव हमना ला नों कालार होनो गोसो दङ कालाराव मा कालार होगोन नै बेफोरबायदि एसे स्लाइड कालार होनाय माबानायफ्रा नैबेयाव दंजोबो आरो दे बेनिफ्राय हमना ला नों बेखौ नोङो मा सिस्टेमै होगोन नैबे खनाजों होनो हमना ला नैबेफोरबायदि आरो बिदि खनायाव जों होनो हायो बेजों लोगोसे आरो मोनसे जों ग्रेडियेन्ट सेलेक्ट खालामबावगोन नैबेयाव ग्रेडियेन्ट होनानै जोङो बेखौ एबार नै ओरै गोजौनिफ्राय होगोन ओरैजाय जों कालारखौ होगोन एबार बेलेग हमना ला बेखौ नङा नैबेयावहाय नायसै जों बेखिनिखौ होगोन बेनिफ्राय नैबेयावहायबो जों होनो हायो बेवहायबो माबायदि कालार होगोन नैबे आरो नैबेखिनिखौ होबाय जोङो हमना ला नैबेयो नैबिदि आरो नैबेफोरबायदि कालारखौ जों बेबायदि चेन्ज माने होनो हायो आरो नोंथाङा जुदि हमना ला माबा खालामनो सानदों नैबे ग्रेडियेन्टआव थुनानै डाबल क्लिक खालामनानै चेन्ज खालामफिननो हागोन बेवहाय थांनानै हमना ला येल' होगोन येल' होबाय थिगानो येल'खौ मा सिस्टेम येल'खौ होयो नोंथांनि सायाव आरो नोंथाङा बेखौ कालारखौ सेलेक्ट खालामनानै नैबेयावहायबो जोङो येल'सो नांगौ नालाय येल' एसे जों सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय आरो जास्ट जथेस्थ' मोजां नुनायनि थाखाय बे जालायबाय नै ओरैनिखौ जुदि खालामफिननोबा जोङो एसे बे नेक्स्टआव थुफिननांगोन आरो नैबावहाय जों बेखौबो येल' होगोन हमना ला येल' होनसै येल'आव जों सेलेक्ट खालामबाय नैबेखौ एकदम माबायाव ओमफ्राय आरो बिजौ बाहागोआव जोङो होगोन येल'खौनो एसे कालारखौ चेन्ज आरो एसे माने बेबायदि दा जोङो बेखौ क्लिक खालामदो नै बिराद नाइस नायनायाव जोबोद मोजां नुबाय दा बेखौ जोङो सेभ खालामनो दोननो हायो फट'शप फाइल हिसाबै जों सेभ खालामनो हायो माब्लाबा जोङो माबाखौ गिदिर फिसा खालामनांगौ नालाय नै जोङो बेखौ एडजास्ट खालामनो थाखाय हमना ला जों मालाबा नैबेखौ गिदिर खालामगोन साप'ज जोङो बियो नै ओरैजाय 3 फुट 2 फुटल'सो जादों नालाय दा बेखौ जोङो जुदि चेन्ज खालामनो गोसोबा जों बेखौ चेन्ज खालामनो हागोन आरो बेखौ चेन्ज खालामनो थाखाय जोङो बहा थांनांगोन थांनाया जाहैबाय जोंनि इमेजाव थांनानै नैबेयाव साइजआव थांनानै जोङो पिक्सेल्सआव दं नालाय बे पिक्सेल्सआव होनांला नैबे इन्चखौ जों सोलायदो इन्चआव जों हमना ला डकुमेन्ट साइज इन्चआव
36 होदोंमोन नालाय बियो 10 फुटनि थाखाय वेटखौ ओरै गुवारा दाना जोङो बेखौ जोङो जुदि बांसिन खालामनांगौ बा खमायनो गोसोबा हमना 12 फुटाव जोङो 2 फुटल' जुदि खालामनांगौबा जों नै बिदि होदोलाय 24 होदो बेनिफ्राय क्लिक खालामदो बियो ग्रोब माने माबाया जाफैसिगोन आरो नैबे ग्रोब बेबायदि जाबाय दा बेबायदि चेन्जेस जायो आरो जों बेखौ चेन्ज खालामनो हायो बेनिखायनो जों बेखौ इमेजाव थांबावनि इमेज साइजआव थांनानै जोङो नै 24 हाइटआ जोंना माबा जादों 24 जानांगौ बेबो 24 सरि नैबे मोनसे माबाखौ जोङो अफ खालामना लानांगौ कनस्ट्रेन्ट्सखौ कनस्ट्रेन्ट्स थायोबा जोंना नैबेजों बेजों जखाखौ गावजों गाव लाबाय थायो ओंखायनो जों कनस्ट्रेन्ट्सखौ अफ खालामनानै गोजौना 24 बा गाहायनिखौबो 24 खालामनो हागोन ग्रोब होमबाना ग्रोब बेयो स्कुवेर जासिगोन नायबायथाय एबार नैलाय स्कुवेर जाबाय स्कुवेर जानाय लोगो लोगो जोंना नैबेफोर एसे चेन्ज जागोन जों जिहेथु दहायनि ओरै गोजौनिखौ 2 फुटावसो दोन्दोंमोन 2 फुट ओमफ्राय नैबेयो जाहैबाय जोंना 3 फुटनि थाखायमोन दा बेबायदि नायनायाव जोंना नैबेयो एसे उसुबिदा जादों नैबेबो उसुबिदा जादों बेनिखायनो जोङो बानायना दोनखानाया जोंहा एसे उसुबिदा जायो बेनिखायनो जोङो हायोबा नैबेखौ मोनसे एकदम क्लियार मोनसे गोलाव बानायनानै दोनखा आं जेरै बानायदों नैबेवहाय दङ आंनाव आं अलरेडि बानायना दोनखादों बेवहाय इम्परटेन्ट होननानै मोनसे माबा दं नैबाव आं बानायना दोनखादों माने नैबे आर'नाइ काट खालामखानाय आरो बेखौ आं आर'नाइखौ दानना दोनखाजोबदों फुल माने मोनसे इमेज खालामदों इमेज खालामखांनायनि उनाव आं बेखौ माने नै दानजोबनानै दोनदों आरो दा बेखौ आं गोसोबानो जेरावखि जाया बाहायनो हायो आरो साप'ज आङो नैबेखौ दहायनिया आं नैबेयावहाय जुदि आङो बेखौ होआबालासिनो आं हमना ला नैबेखौ डाइरेक्ट होनो गोसो माने आं बेखौ क्लिक खालामनानै एडजास्ट खालामनानै बेसेबां नांगौ आं बेखौ होनो हाबाय आरो गोसोबायदि दा बेबायदि जोङो एडजास्ट खालामनो हायो आरो नैबेवहाय बहुद माबा नुदों जेनेबा बेखौ आङो माबा खालामबावनो हागोन जिहेथुनाखि बहुद गोलाव जानायनि थाखाय आं माबाखौ ओरै गोजौआव दोनहरजोबनांसिगोन जों गोजौआव दोनहरबाबो जेबो नङा जों बेखौ एडजास्ट खालामनो रोंनांसिगोन आरो जोंनि नांगौ बायदियै हमना ला आं बेखौ बिदि होबाय क्लिक खालामबाय नै थारैनो जोङो जिबायदि नांगौ जों बेखौ मोननो हागोन आरो बेबायदि दा बेवहाय जोङो नैबेखौ मोननो हाबाय नैबेयो सायाव थाफैनायनि खारनबो दङ हमना ला नैबेखौ आं जुदि नैबेखौ बेनि कालारखौबो चेन्ज खालामनांगोन एसे बे एसे माबा जादों एसे नै बिदि होनोसै जोङो ओमफ्राय बेखौ जोङो सायाव दोनफैनांगौबा जों सबसे टपाव लांनांगोन बेखौ माखासे माने माबा नैबेखौ एकदम टपाव लांनाय माने बयनिख्रुइ सायाव थाफैगोन बियो बै माखासेखौ खोबनानै थागोन आरो दा जोंखौ बैखौ खोबनानै दङ माखासेया बेनिखायनो जों बेखौ नैबेवहाय दोनफैनाय लोगो लोगो नैबे माखासेया खोबजाबाय आरो बेनिखायनो जोंनि मावनायनि सायाव जों बबे लेयार्सखौ जोङो चेन्ज खालामगोन बबे लेयार्सखौ जोङो सिङाव दोनगोन बबे सायाव दोनगोन नैबेयावसो एडजास्ट जागोन जाय नैबेनि सिङाव बेयो दं नालाय नैबे खोबजानानै दं आरो हमना ला मावबा दंबाबो बिदि जागोन बेनिखायनो जोङो बेखौ चेन्ज खालामनो हायो जेबो खोथा गैया आं बेखौ फट'शप फाइल हिसाबै जों सेभ खालामना दोननाय कन्ट्रल नैबेवहाय सेभ एस होदो बेनिफ्राय नैबेखौ PSD बेखौ सेभ खालामबानो जाबाय आरो आं अलरेडि सेभ खालामना दोनखाबाय बेखिनियानो नोंथाङा बुजिबाय जानो हागौ गोजोन्थों बेखिनियानो